如数如不来自咱们的推山。Hello guys, खुलुमबाय and welcome to this vlog. नोंथांमोनखौ बयखौबो नोंथांमोनखौ बयबो मोजाङैनो दङ। दिनैना ब्लगा एसे बेलेग जागोन आरोना स्पेशल ब्लग जानो थांगासिनो दं गाइस। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आं देखायलांबाय थानो हागोनसै दा हराव लोगो मोनसिगोन आं दा दुगैनोसै आरोना गाइस रेडि जानोसै एसे। दुगैखांनानै दसे दखानाव जिरायफैदों आरोना लामायाव नै गेम फाग्लाफोरा ओरैजाय नायनो हागोन। Hello guys, जों थांगोन ओंखाम जाखांनानै फाग्ला गोजाखा दासो दुगैखांनानै दसे ओरैनो जिरायफैदों नै। स' गाइस जों दा थांगासिनो दं आरोना ओरैजाय नै खाथियावनो जादों नालाय ओंखायनो थाबायना फैबायलै माथो गारि गुरा लाबाय थानो गारि गुराबो गैखाया होनदो। दा लोगो सासे दं आरोना खाथियाव बे थांगोन होनदोंमोन बियो मा जाखो थांगोन ना थांलानो बियो थसेब्रा मोखां थसे ओंखाम मोनजायाखैनोलै दाबो ओंखाम मोनजायाखै ओंखाम ओंख्रि मोनाखैनो होनदो मीटिया जाए सर ना गाइस अपना लगे वीडियो तो हैको लगे सेट के लेवल ये फैला साउ हा মানে মোৰ ভিউৱাৰ্ছবিলাক অসমীয়াও আছে না ইয়াৰ কাৰণে অসমীয়া কথা ক'বলগীয়া হয় আৰু অসমীয়া কথা কোৱাতে বেছি ভালকৈ নহয় হ'লেও লাম চাম পাৰে আৰু এইফালে আছিল লগৰ ঘৰটো সি নাহে বোলে চাওক গাইছ এক মাছ হ'ল নিপিন্ধাটো এনেকাই পঢ়ি আছিলে চা একদম বেয়া কণ্ডিশ্যন হৈ আছে তাৰটো কেনেকা হৈ আছে বা এই দেখাচোন জোতাটো यार तो पूरा नतुन सा मूर्तु नाय आरो एक मास हल निपिन्दा तो एकदम पेलाय थैसे মই কিবা কি কই তো আউৰেমা সাউৰেমা সব বাথাপছে थांगासिनो दं आरोना गाइस जों दा बारा गोजान गैला बेनिफ्राय बैफोर साइन बर्ड गोथां नुहुरनाया बेफोरावनो आरोना बेजों दा ओरै हाबग्रा मोनसे लामा दं बिथिं हाबबानो जों मोनबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना गाइस देखायलांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मोनफैबाय आरोना गाइस नै ओरैजाय बेनो हाबग्राया बिल्डिंफोरा नै बिथिंनिफ्राय फैदोंमोन आरोना ओरैजाय थांसै दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय प्रग्रामा बै दरावनो जादों आरोना बैहाय बेनि बेक साइडथिंजाय वेलकाम खालायबाय जोंखौ बेना बेनो आरोना ओरैजाय नायनो हागोन नै बेना आरोना ओरैजाय नायनो हागोन फैदों हेलौ जों दा नैबे एसे फट'शुट खालामफैदों आरोना जायगाया मोजांखायनो लाइटफोरा हेभिनो स्रां जाजोबखायो नानि जाखारसो लाइ फट'फोरा एसे फट' साफायदों आरोना दा प्रग्रामाव देखायनोसै नोंथांमोना दा आरोना ओरैजाय नानिनो होनदो सीखा तुझा जब प्यार किया रे
समायथारदों बेसर बिबारनि दखना गाननानै मोज्लाय जानजियाव दै होलांनायजों समायथारदों गुफुरै हायनो खानाय रुमबां समायथारदों गुफुरै हायनो खानाय रुमबां समायथारदों गासैबो Mazati laimun bela Gilu balula Susu petian Mekang gerara Belai manggri Ishelo mohar khulana Lai baik Syekh zalai berkumpulai gerak Syekh zalai berkumpulai gerak Mabatislah belai Mazatilai membelai Gilu balulai Mekang gerara Belai manggri Ishelo mohar khulana Syekh zalai berkumpulai gerak Syekh zalai berkumpulai gerak Orai som, orai ziu Gedang ziu Bermaga tenang Neni dingakan Orai som, orai ziu, gedang ziu, bermaga tenang
गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिनाखौ जावबोगोन जेब्ला नोंनि दिनाखौ जावबोगोन जेब्ला नेबाय थागोना Thank you.